बेनिफ्राय गिनानै जों दंबाय थिउ थिउ ओरै नागारबायानो। बेनिफ्राय सिआरपिफोराथ' ज्राम ज्राम फैजोब्बाय, अरिजिनेल दे आं थगायाखै। बेयाव ओंखाम संग्राखौ खुदुमदों ना खुदुमाखैमोन? बे अरिजिनेलथार, बेयाव प्लास्टिक। नुबाय थाखायोमोन ना? नंगौना नङा रायजोफोर? बेबाराव एकदम रेलावनो मोगथां नुबावबाय, नंगौना? सिनेमायावसो नुयोमोन न'? हेल' जायखिजाया जोङो बेखिनियावनो जोंनि बानजाय आफादनिफ्राय जोंहा मेन्देला सारखौ जोंनि बानजाय आफादनि जानानै गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खालामना थाबाय। आखाइ हमनो खनसे रायजोफोर, बरिया, thank you, गोजोननाय थाबाय सारनिसिम। दिनैनि नैबे थामथि काति मेला एबा बर'नि माइनाव फोरबो बे हाबाफारियाव दिनै नैबे गोथार मोनाबिलिनि हारिमु देंखो मोनाबिलिखौ बेखेवनो थाखाय बे खुंफुं आफादा दिनै आंखौ बेसिम लिंहरदों। बिथांमोननि लिंहरनायखौ मान होनानै दिनै आं बेसिम फैदों। जानो हागौ रुपुहियाव आङो गोबां बार फैबाय। रुपुयाव फैनाया दिनैल' नङा, बेवहाय नोंथांमोननि बे जायगायावनो बैसागो फांसन खुङो, बेवहायनो दुर्गा फुजाबो जायो। दुर्गा फुजायावबो गोबां बार फैबाय, बैसागो फांसन खुंनायावबो गोबां फैबाय। आंथ' गोजाननि नङा, खाथिनिनोखा, सानफ्रोमबो लोगो मोनलायबाय थाखायो। दा हिसाबै गोबां बाथ्रा बुंनांगौबो गैया, आंबो गोबां गोजाननि नङा, खाथिनिनो, सानफ्रोमबो नुबाय थायो। न'आव जुदि ना गोथाव जानो गोसो जाबाथाय रुपुयावनो लांफैयो। रुपुयावनो जोबोद मोजां मोजां मैगं ओंखारो, ना हाग्रानि ओंखारो, ना हाग्रानि गोथाव गोथाव मोनो होननानै रुपुया जोबोद नाम दङ, गोबां लांफैयो। दा जियानो जा, गोजोननाय मोनदों। रुपु होनबाथाय मोनसे बाथ्राखौ आं गोसोआव फैयो। मोनसे समाव जोङो सोरजोंबा गावथार जानो नागिरदोंमोन, नैफोरबायदि स्टेजाव माबा माबि बुंनायनिनो। बिनि थाखाय जोङो नैबे बिथां बिकेनि न'आवनो दंफैयोमोन। बिकेनियाव, बिकेखौ सिनायोना सिनाया? बिकेनि न'आव दंफैयोमोन जों गिनानै, दाब्ला आं गावथार जानो नागिरदोंमोन, बेयाव जों बेयावनो दंफैयोमोन। ओमफ्राय बेयाव सासे मानसि लोगो मोनदोंमोन, बिथांनि मुङानो जाबाय भुटेन फाग्ला। मानसियासो दं नामाब्रा फाग्ला, देनजारलै गिनांगौ मानसिखौ। आच्चा भुटेना सासे लानो नागिरबाय दं, नोंथांमोना मानो होआखै? हा साब्रै लायो साबा लायो होबाय था, बेलेगनो होबाबो भुटेननो हो लाबाय थाथो फाग्लाया। हाबासो जागोन ना, मानसिसो बारायनांगौ, लाथो बेलेगा लायाबा भुटेना लाबाय थाथो, बेसे लानो हायो लाबाय थाथो। दाना जोंखौ गावथारनो नागिरबाय, बिकेनि न'आव थाफैबाय, भुटेना लोगो मोनबाय, सोर गावथारग्रा जों दंना, थाबाय था ओरै जाहैबाय। फाग्लानावथ' ओरै गुसुं थाखाबाय थायो, खेबग्रा ओरैजाय। बेनिफ्राय गावथार जानो गिनानैनो बे बिकेनाव थाफैदो स्रि स्रि, गिनालै जों दं नै मालखौ नुवाखै जाबाय। बेनिफ्राय ओरैजाय सियाराव जथाबना आंनिखौसो ओरै थिया सिदा, माथो थैनाया जेरैखैबो दं, थैनायखौनो गिना फैदो, माला आंनिखौसो सिदा। बोरैबा ट्रेगाराव नांनांगौ आंना थौ सौबोखायो, माथो थैनाया जेथिंबो दंलाय जि गिराय। मालखौ आरो लानाया माबा गैथारा, आबोर गैथारा। बेनिफ्राय गिनालै जों दंबाय, थिउ थिउ ओरै नागारबायानो। बेनिफ्राय सिआरपिफोराथ' ज्राम ज्राम फैजोब्बाय, अरिजिनेल दे आं थगायाखै। सिआरपिएफआ ग्राम ग्राम बिगिन न'खौ आवग्रिजोब्बाय। ओमफ्राय आवग्रिजुनानै जों आरो खारखुमाबाय। बेनिफ्राय अखानायै सिआरपिएफफ्रा थांजोब्बाय, नागिरबाय भुटेन फाग्लानि बाखर माखासेया लामा सामा गना दं। मार फाग्ला मानसिया, बेखायनो बिथांनो सासे होबावनांगौ जियानो जा। दा गोजोननाय थाबाय रायजो नोंथांमोन। नोंथांमोननिखै अखा हायाखै, जोंनिखै जोबोद अखा हादों मैयानिफ्रायनो। बेनिफ्राय बेयावथ' सिगांनिफ्रायनो लिंहरखानाय नालाय, बेयाव आंखौ मथा मथि 7टायावनो मोनफै होनना बुंदों। ओमफ्राय मैयानिफ्रायनो अखा हानाय, लाइन साइन गैया, एकदम बन्द', मबाइलावबो चार्ज गैया। दाना आङो फुंनिफ्रायनो नायबाय थादों ओरैजाय सानखौ, खैथा जाखोलै होननानै। दाना सानखौ ओरै नायबानो माबा खि, सानखौ ओरै नायबानो खि मोनामो। मा जाखोलै दिनै सानालाय मा खि मोनामो? ओरै सानखौ नायबानो खि मोनामो। उनाव मा खि खि मोनामबाय थाखोलै होननानै नायबा आस्थामाव लद्रा खि बुसुनायाव आस्थामावनो खि। आं सानदों सानावनो खियानो नांबाय नामालै, आंनि आखायावसो नांना दं, लद्रा नांनांगौ। ओमफ्राय आस्थामखौ दोनबोदां दा हसालै थगायाखै आं, ओइ दाब्लाजों फैलाजोंसो थगायो। मैया फैनानै माथो दाब्लाया थगायलांदोंनो। मा थगायदों मैया फैलाया दाब्लाया? नोंथांमोनहा जुदि दंबा गोसोआव दंबा मा होनदों, सिनेमायाव लायोनो एक्टरजों एक्ट्रिसजों खुदुमलायबाथाय प्लास्टिक होनानैसो खुदुमोनो। थगायदोयो हिनजावखौ गिनानैसो थगायदो। दाख्लै बावै नोंथांमोना बेयाव थानायफोरा मानसिफोरा नायनाय ना नायो, गोसोआ बोरायखौ नायदोंमोन ना? बेयाव ओंखाम संग्राखौ खुदुमदों ना खुदुमाखैमोन? बे अरिजिनेलथार, बेयाव प्लास्टिक। बे फाग्लाया हिनजावखौ गिनानै थगायलांदों। इयो बहालाय मा प्लास्टिक होबाय फाग्ला फाग्लालाय, हिनजावखौ गिनानैसो थगायदों रायजोफोर। दा जियानो जा रायजो नोंथांमोन, बेवहाय दिनै बाथौ मेला जाबाय दङ। बेफोरबायदि बाथौ मेलाया जोंनिया बयनिख्रुइबो मोजांसिन जायो। जोंनिनो बर' जायगा बरबरियाव जों बाख्नायनांगोन। नेक्स्टआव दं जोंहा मोनसे बागानपारा, बेयावबो बाथौ मेला जायो, जों बेखौ बाख्नायनांगोन। दिनै नोंथांमोना दिनै 3थि बोसोराव आगान सुरबाय काति मेलाया। दा आं नोंथांमोनखौ ओरैसो बुंनो खावलायगोन, दाख्लै बावैसो एसेबां ग्रोम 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 दुर्गा फुजा जाबाय, थाखा फैसा गोसो देहा गासिबो मेंजोब्बाय। दिनै मानसिया दुर्गा फुजायाव जेसेबां ग्रोम ग्रोम जादोंमोन दिनै खम जादों। मानो जादों? फैसा थाखा गैला, मेंबाय, बेसेबां फुजा जाबावनो। दा बेखायनो आं नैबे बाथौ मेला खुंग्रा आफादखौ आं खावलायनोसो लुगैदों। बिथांमोना गाज्रि मोनबाबो जेबो नङा, आं गाज्रिखौनो मोनजागोन। बेयाव मानो दुर्गा फुजा खुंनांगौ? खुंग्राया खुंथों, खुंनोबो नांगौ, दुर्गाखौ फोथायग्राबो दङ। दुर्गाया हिन्दुनि मोनसे मोदाय, जायखौ बिथांमोना गसायना फुजियो, मोदायना फालियो। दा जोंनो बर'फ्रा जाबाय बाथौइजिम, जों हिन्दुखौ जों हिन्दु नङा, जुदियावबो जों हिन्दु बुंनानै लायो। दा बेखायनो जों बेखौबो बिथांमोना जायफ्रा फालियो बेखौ फालिथों। नैबे बाथौ फुजाखौ फावसयना लायालासिनो जाय दिना दुर्गा फुजाखौ फालियो बै सानखालिनिफ्रायनो बे बाथौ मेलाखौ जुदि फालियोब्ला, जायखौ बागानपारायाव फालियो, जायखौ बरबरियाव फालियो, बिथांमोना फालिनायनि ओंथिया मा? मोनसे समाव बे बरबरि एरिया बागानपारायाव मा गैयामोन? बर'नि फुजा गैयामोन। बे दुर्गा फुजायानो जोबोद गिदिर ग्राम ग्राम जायोमोन। बागानपारायावबो जोबोद गिदिर बे दुर्गा फुजायानो जायोमोन। दाना नायबाय बर'नि एरिया ग्राम ग्राम गासिबो बर', दखानिफोरा गुबुन हारिनि, मेथाइ दखानियाबो, स्टेसनारि दखानियाबो, खेला दिन्थिग्रायाबो गासिबो गुबुननि फैसाखौ आरो बर'फ्रासो हरबाय थायो ज्राव ज्राव। दा बेखौ साननानै बरबरि एरियानि मानसिफोरा, बागानपारानि एरियानि मानसिफोरा मा खालामबाय, जोंबो माबा मोनसे खालामनांसिगोन, जोंनि हारिमुखौ जों दिन्थिनांगोन, जोंनि धोरोमखौ जों दिन्थिनांगोन होननानै बिथांमोना मा खालामबाय, बागानपारायाव बरबरियाव बाथौ फुजाखौनो बे दुर्गा फुजाजों लाफाबाय। जायनि जाहोनाव दिनै बिथांमोना बाथौ फुजाखौ ओरैबायदि मोजाङै फालियो, हारिमुखौ ओरैबायदि मोजाङै लाखिनानै दोनदों। दा बेखायनो दिनै बेयाव मानो एसेबां फैसा थाखा गारनो, मोननै 7 दिन 8 दिन मानो फुजा खालामबाय थानो? बेखायनो आं खावलायगोन बे कमिटिखौ, जाय समाव दुर्गा फुजा जायो बे समावनो बे बाथौ फोरबोखौबो बेखौनो जुदि लाफानानै होयोब्ला, जायफोरा दुर्गाखौ खुलुमो खुलुमबाय, जायफोरा बाथौखौ खुलुमो खुलुमबाय, बेयाव जायबो गाज्रि मोनलायनाय फैनाङा, गाज्रि सानलांनाय फैनाङा। नङाब्ला नैबे जोंनि नैबे रुपहि ओनसोलनि रायजोफ्रा ओरैबायदि खस्थ' मोनगोन, थाखायै फैसायै मेलेमै। बेयाव गोबां फरायसुला फरायसुलिफोर दङ, गोबां फरायग्रा बिमा बिफा दङ। बिथांमोना जुदि बेयावबो 7 दिन थानांगौब्ला, बेयावबो 7 दिन थानांगौब्ला, नै दा हाफ इयारलि जानोसै बा हाफ इयारलि जाखांबाय, टेस्ट जानोसै, परिखाया फैगोन, बेयाव जुदि 7 दिन 7 दिन फुजिबाय थायोब्ला, मेलाखौनो जुदि नायफैबाय थानांगौब्ला, गथ' गथाया मा जागोन? मेलाजोंनो माथो जोंना थांगोन, समा ओरैनो थांगोन 14 दिन। दा बेखायनो आं खावलायगोन, जिखिनि समखौ जोङो फालिगोन, दुर्गायाबो दुर्गाखौ फालिबाय थाथों, बाथौआबो बाथौखौ फालिथों। नङाब्ला जों जुदि फुजिनायनि नामावनो समखौ जुदि 14 दिन गाहाम जुदि दोननांगौब्ला जोंनि खुदियाफ्रा फरायनायाव लोरबां जागोन। खालि नैबे फुजा मेला फुला मेला ओरैनो जों नुयो गुबुन गुबुन फरायसालियाव जायोना जाया मिथिया, जोंनियाव खाथियावनो लोखि फुजा दङ। लोखि फुजा थायोब्लाबो जोंनि खुदियाया माब्लाबाबो एबसेन्ट थाया। 60 जन दंब्लाबो 80 जन दंब्लाबो फुजा थाबाबो जोंनिया गासिबो ज्राम ज्राम फैजोबो। नाथाय गुबुन गुबुन फरायसालियाव नुयो फुजा थाबाय माने बे फरायसालियाव फैला। दा बेखायनो जुदि नोंसोरनि रुपुयाव बे नांजाबनायावनो हाइ स्कुल दङ, हायार सेकेण्डारि दं, बेयाव जुदि खुदियाफ्रा फैयाब्ला 14 दिन जुदि फुजा जायोब्ला मा जागोन? खहा जागोन ना जाया? जोङो बे खहाखौ मेगनजों नुवा, नाथाय बे खहाया जोंना सिं सिं जाबाय थायो। खुदियाफोरनि गोसोफ्रा खालि मेलाखौल' नांगौ, मोजां मोनलायनो, गोसोथोलायनाय, गावनि सेंग्राखौ गावनि सिख्लाखौ लोगो मोनलायनो खाबुल' नांगौ। दा बेखायनो आं खावलायगोन रायजो नोंथांमोन, जाय बिथांमोना बे मेलाखौ फालिदों, बे मेलाखौ दुर्गा फुजाजोंनो लाफानांगौ। जों रावबो फुजाखौ गाज्रि मोना, दुर्गाखौबो मोजां मोनग्रा दङ। दुर्गानिफ्रायबो जोङो बोर मोनदों माबा मोनसे, बाथौनिफ्रायबो बाथौ माबा मोनसे बोर मोनदों। बेखायनो आं खावलायगोन फैगौ बोसोरनिफ्राय बे फुजाया खनसेयावनो जानांगौ। नङाब्ला नोंथांमोना 7 दिन 7 दिन जुदि समखौ गारबाय थायोब्ला नोंथांमोना जोबोद खहा जागोन। बे आंनिफ्राय खावलायनाय थाबाय। नोंथांमोना गाज्रि मोजां मोनो, गाज्रि मोनो नोंथांमोननि खोथा। गोजोननाय थाबाय।